खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारि सानै सासपेक्टेड ULB बिथांमोनखौ पुलिसा माबोरै गावथारखो बा बिथांमोना माबोरै थैखो बेखौ आं नोंथांनो खिन्थानो फैदों। बांद्राय जेबो बुङा। जोंनि क'क्राझार जिल्लानि एडिशनेल SP सुरजित सिंह पानेश्वरा बुंनाय बादिब्ला माबायदि बिथांमोना थैखो बा रुंसारि जाखो बेखौ आं नोंथांनो बुंनो नागिरदों। गोबां साननिफ्रायनो बिसमुरि जारबारि बायदि ओनसोलाव रां दाबि बोनाय खोनाबोदों होननानै पुलिसा बुंदोंमोन। गोदान जि ULB हानजा बिनि केडारफोरा रां दाबि खालामबोगासिनो थादोंमोन बेबायदि बुंदों। आरो जाय सुबुं सानैखौ जनक आरो जोंसार बिसोरबो बै रां दाबिनायाव लोब्बा दंमोन होननानै पुलिसा बुंदों। रां दाबिबोगासिनो थादों होननानै पुलिसा इनफरमेसन मोनदों जाहैबाय बे एडिशनेल SP नि बुंनाय बादिब्ला आरो बिनिखायनो बिसोरखौ हमनो थाखाय पुलिसा थागथियारि जादोंमोन। आरो बेबायदिनो सानसे मा लामायाव नेनानै थाबाय, बबेबा मोनसे जायगायाव नेनानै थाबाय लामायाव। आरो बिसोर गारिजों थांगासिनो थादोंमोन। जानो हागौ बिसोर दंफां फालांगिनि खामानियाव थांदोंमोन खोमा। बेवहायनो लामायाव पुलिसखौ नुनानै बिसोरो मा गारिखौ गोसासिनैसो सालायनानै थांनो नागिरबाय। पुलिसा बिसोरखौ थाथ'नो खिन्थादोंमोन, लाखिनो खिन्थादोंमोन गारिखौ, नाथाय गोसायैसो सालायनानै थांदोंमोन। आरो बे गोसायै सालायनानै खारनो नागिरनायावनो माने एक्सिडेन्ट जानानै गोलैयै जाहैबाय। आरो बेवहायनो पुलिसा बिसोरखौ हमबाय। आरो बिसोर खारनो नागिरदोंमोननो, नाथाय बे ओनसोलनि गामिनि मानसिफोरनि हेफाजाबाव बिसोर सानैखौबो हमदों जाहैबाय। पुलिसनि बुंनाय बाथ्रा बियो। हमनानै बिसोरखौ थानासिम लानानै थांबाय। बिसोरो बुंनानै लायो मा होनो, पुलिसा बुंनाय बादिब्ला बिसोर बुंनानै लादों मा ULB नि सोद्रोमा, ULB नि केडार होननानै बुंनानै लादों जाहैबाय। बेसेबां सैथो बेखौथ' जों मिथिलिया। आरो बिसोरनि मबाइलखौ पुलिसा चेक खालामनायाव मोनदों मा गुबुन गुबुन जिल्लानि मानसिफोरजोंबो सोमोन्दो दं। सोरबादि मानसिजों सोमोन्दो दं बेखौथ' जों बुंनो हालिया। गुबुन गुबुन जिल्लानि सोरजों सोमोन्दो दं बे बाथ्राया एसेबां क्लियार नङा। जायखिजाया गुबुन गुबुन जिल्लानि मानसिफोरजों सोमोन्दो दं बेबायदि बुंदों पुलिसा। बेबायदिनो हमना लांनायाव बायदिसिना सोंबाय, हमना लांनानै बेबायदिनो सोंबाय, सोंनायाव खिन्थानानै लाबाय जे बिसोरो ULB हानजानि सुबुं बेबायदि बुंनानै लादों जाहैबाय गावसोरखौ। आरो लोगोसे बाखि केडारफोरनि बाथ्राखौ सोंबाय, बहा बहा रां दाबि खालामदों, धन दाबि खालामदों बेखौ सोंबाय। आरो खिन्थानानै लाबाय बिसोरबो पुलिसा बुंनाय बादिब्ला। आरो बबे बबे जायगायाव रां दाबि खालामदों बेफोर जायगासिमबो लांदों जाहैबाय। लोगोसे मोनसे बाथ्राखौ बिसोर बुंना लादों जाहैबाय, 7-8सो बिसोरनि केडारफोरा उल्टा पानिनि रिजार्भ फरेस्टआव केम्प लुनानै थादों जाहैबाय। अब्ला पुलिसा बिसोरखौ लानानै बै जायगाखौ नायनो थांबाय जाहैबाय। आरो बै नायहैनायावनो जायगा सहैनाय लोगो लोगो मोनसे साइडनिफ्राय गुलि गावहरबाय जाहैबाय। गुलि गावहरदोंनो। आरो बेवहायनो पुलिसफोराबो मा फिन उल्थाय गावहरफिनबाय। बेबायदिनो 30 मिनिटसो गावलायदों जाहैबाय। आरो बै गावलायनायनि सुबिदा लानानै जनक आरो जोंसार सानैबो बै उल्था फारसेनिफ्राय गुलि गावहरनाय बिथिं खारलांदों जाहैबाय। आरो बेबायदिनो पुलिसा बुंनाय बादिब्ला बेवहायनो गुलि नांदों। 30 मिनिटसोनि उनाव गावलायनाया जोबनायनि उनाव मा जाहैबाय नायगिरनायाव मोनबाय बिसोरखौ गोलैना थानाय अबस्थायाव। आरो बिनिफ्राय लोगो लोगो RNB सिभिल हस्पिटालाव लानानै थांदों जाहैबाय। आरो बेवहाय डक्टरा फोजावबाय बिसोरो सानैबो थैबाय। जोबोर दुखुनांथावबो सल' बायदिबो मोनदों। बे बाथ्राजों न'खरनि मानसिफोरनि बुंनायजों जेबो गोरोबाखै। सोर सैथो दा माने लाइक ए कनफिउजन स्ट'रि। सोरनि बाथ्राखौ कारे होनगोन दा, सोरनि बाथ्राखौ कारे होनगोन सैथो होनगोन जों दा बुंनो हालिया। जों बुंनोबो हाया दा सोरनिया सैथो। NLFB बिथांमोना खेंफोरथि फैबाय मा बिथां सानै जनक आरो जोंसार बिसोरो ULB नि केडार नङा होननानै खेंफोरथि होफैखाबाय। दा बाथ्राया सोरनिया सैथो जों हमनोनो हालिया, जोबोर कनफिउजन। माने बे बाथ्राया रोखा जे जों बेखौ रोखा बायदि नुहरदों जे बिसोर सानैबो ULB नि केडार नङा। बेबायदि माबोरै बिथां सानै सुबुङा जिउ जोबखो, रुंसारि जाखो बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो थाखाय बे भिडिअखौ लाबोदोंमोन। नोंथांमोना निउसफोराव नुखाबाय बिथांमोना माबोरै थैदों। मोनसे बेवहाय माने गोमोथाव बाथ्राया बेनो, दुखुनांथावबो गोमोथावबो, जा फारसे गुलि गावदों बे फारसेसो खारलांदों जाहैबाय। गुलि गावनायथिं खारबाथ' गुलिया नांखागोन नङा होमबा? गुलि गावनाय फारसेथिं मानो खारखो बेबो जोबोर माने आसरित आरो। जेथिं गावलायदों गुलिया जाय खावसेनिफ्राय फैलायबाय थादों बिजोंसो खारदों जाहैबाय। पुलिसनि बुंनाय बेयो। जास्ट लाइक एनकाउन्टारानो जाहैबाय नङा होमबा? आरो बै गुलि गावहरनायफ्रा सोरमोन बेखौबो पुलिसा मोजाङै खेंफोरथियाखै। थारैनो बिसोरो ULB ना माबा मोनसे फाव फान्दायनायमोन बेखौबो बुङाखै। माने गोबां टाइपनि गोबां बाथ्रा बेवहाय ओंखारनानै फैदों आरो माखासे कनफिउजन।
पुलिसा आंनि बादिब्ला खनसेबाव खेंफोरथि होनाया मोजां नङाबा जोंनि बर' सुबुंफोरनि गेजेराव गोबां माने गोनो गोथो जोनोम जानायनि चान्स दं गोबाङानो भुल बुजिगोन गोरोन्थि मावफ्लांबा फिन आरोबाव असान्ति जागोन बिटिसिआ पुलिसफोरनि फारसेबो गोबां गोरोन्थि साननाय सोमजिगासिनो दं जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दं स' बेयो मोजां नेरसोन नङा जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बिटिसिनि थाखाय बे जोबोर माने दुखुनांथाव होननानै बुंगोन मानो होनबा जोंनो शान्ति नांगौ जों रावनिबो जोबनायखौ लुगैया गासै बाथ्राया क्लियार जानांगौ स' बेवहाय माखासे फान्दायनाय बेफोर बाथ्राखौ माने सानखांबोदों मानसिफ्रा मानो होनबा आथिखालाव एनकाउन्टार जाबा मोनसे खामानिखौ मावखायो पुलिसा जायखिजाया पुलिसानो जा सिआरपिएफआनो जा आर्मियानो जा जुदि फान्दायनो लुगैबा मा जागोन गावसोरनिफ्रायनो ग्रेनेड हाथियारफोरखौ होनानै आखाइ हमहोनानै खालामसिगोन जे बिनि लोगोआव बे हाथियारखौ मोननाय जादों ओरैबोथ' जानांगौ मानसिफ्रा बिदिबो साननो हमदों आरो माखासेयाथ' बेखौ माने मनगरन काहानि माने इन्टारेस्टिं स्ट'रि होननासो गनायना लाबायदों मानो होनबा गुलि गावनाय फारसे खारदों आरो बेवहायनो गुलिया नांदों गुलि गावनाय फारसे मानो खारनो मानसिया नङा होमबा बेबो मोनसे साननो गोनां जुदि खारनोबाथ' गुबुन साइडथिंसो खारनांगौमोन बाथ्राया गोबां माने साननो गोनां न'खरनि मानसिफ्रा बुंनाय बाथ्राजों इसेबो मानो गोरोबाखै बेबो जोबोर साननो गोनां ना न'खरनि मानसिफोरखौ सोरबा बेबायदि बुंनो थाखायसो एरखांहरदों बिदिबो सानदों मानसिफोरा स' गोबां रोखोमनि गोनो गोथो साननाय सोमजिदों नाथाय जों मोनसेल' बाथ्रा गोसो जायो बेवहाय स्ट'रि बानायबाय थाबा जालिया जोंनो शान्ति नांगौ गासै बाथ्राया क्लियार जानांगौ बेबायदि गोनो गोथो दोननाङा आंनि बादिबा आरोबाव जोंनि प्रखाखना क्लियार खालामनानै होनांगौ बेफोर बाथ्राखौ नङाबा जोंनि गेजेराव गोबां गोरोन्थि साननाया सोलिबाय थादों बे गोरोन्थि साननायखौ जों बर' सुबुङा हास्थाया दिनैनि थासारियाव जोंनो शान्ति नांगौ अशान्ति जागोन माब्ला जेब्ला बाथ्राफोरा क्लियार नङाब्लानो बांसिन अशान्ति जागोन खहाया जों जागोन नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय बे स्ट'रि ना रियेल ना न'खरनि सुबुंफोरा रियेल ना नंखाय सोर रियेल बेवहाय आरो बै एनकाउन्टारा स्ट'रि बे थारैनो एनकाउन्टार नंगौना ना गावलायनायाव गोरोन्थियावनो गुलिया नांदों गोरोन्थियावनो गुलि नांदों ना एनकाउन्टार आरो गुलि गावनाय फारसे मानो खारखो नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय